बदलनि मेम्बारशिप खलायरिनानि बागै ते उलो चंमारिनि सिगां मथानो तेबो फान्दिनानि बागै थानाय 2 सेप्टेम्बर सालमारिनि सिमी हाकतर गोनाङै मेम्बारशिप अभियान चालु खलायखा भारतीय जनता पार्टी बिसिदक चीनी उलनो संसे रजागो मेम्बारशिप अभियान आ अभियान कचा मेम्बारशिप खलाय रजागो मन्त्री बख्रक नरेंद्र मोदीनि याकबाइनो हाकतर गोनाङै 2 सेप्टेम्बर आ अभियान संखा जाकमानि उलनो हास्तेवबो 3 सेप्टेम्बर मन्त्री अक्रा डॉक्टर मानिक साहानि याग्रमै हास्तेवबो अभियान संसे रजाखा आगुलिनि सिमिरमै कामी हाथाइ रगबो आमसानि एमएलए मन्त्री ते बीजेपी नि हास्ते नायकनाय रगनि याग्रमैनो संखा जाक तंखा मेम्बारशिप अभियान हास्ते गोनाङैनो 4.5 लाख मेम्बारशिप अंखा ग्राकसालो फटिग्राय मण्डल बाय खबजाक बिलासपुर 4 नং बोर्ड आमसायो नगनगो थाङै मेम्बारशिप अभियान खलायजाखा आसामनि अभियान फाइ मानसे फाइके आमसानि एमएलए मन्त्री सुधांशु दासनि लगी बदलनि सामुं खलायनाय रगबो ब्यूरो रिपोर्ट कखरां।